खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 जुलाइ 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन आरो मोननो गोनांखौबो मोननो हागौ। आयाबो बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। बिमा-बिफानि अननाय बोरखौबो दिनै मोननो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा हरखाबै बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावामानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो नेगेटिभ साननाय फैनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै लामा-सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन आरो सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसु-खुथु खालामनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाव दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हायोब्लाबो सांग्रां जानांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। गुबुननिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाखनाय जानोबो हागौ। हरखाबै बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाव गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सोरजोंबा बाखनाय जानोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरजोंबा बाखनायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। आयाबो बांनो हागौ। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोबां मोजां मोजां खाबुफोरनिफ्राय दिनै जानगाराव थानांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। समाजाव मानहानि जालांनोबो हागौ। सांग्रां जानांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन।
बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।